video này. Good morning. Okay. Gua kamu tuh, gua orang nih. Vậy không? Mari lihat nara emosi bel. Ya. Mari lihat nara emosi. Hello. Kalau oke belum. Sungguh. Cái tiểu thẳng vào mà này nó nắp chết rồi. Thế rồi. Dostat hanım. Tamam. Nanti pasang sini dan sama-sama. Menjaga yang Apa kerjanya? Ya betul. Hah? Kailangan ko na yun. Ini ako mo batay na tabi day. Lugi sa gadang. Hala ba day mo stance ko. Like, subscribe, comment. At mama है. Alo không thara bắt Eh, or kia. Dạ. Bemar जाइन. Dạ nung kai si kre. San này mà ra.
मस्ला नायखानाल' थाङो रावबो कमेन्ट हरा गोरलै मा ना तामि थाखायसो मोनबाबो जागोन ना तामि थाखायसो मोनबाबो मोदावलाय सिनियानो गैया माखौ फुदुंगोन गैया होनखाबाय होमबाबो सोरबा हागोन नामा बै लामा सेरनिखौ फेमिलिखौ माबायाव जों माबायाव थानाय दाउखौ फुदुंनानै दोननो ना मोनला न'खौ एबार नायबोनांगौ मैगं बारिखौ माबायदि दाखालि नायनो लुबैदोंमोन आं ब्लग बानायनांगोन एबार थांबा सामब्रामखौ बिदि जोबलायजोब्बाय सामब्रामखौ बिदि बोखाजोब्बाय रुनाय बायदि मोनजादों आलौखौ आं हराव मा सिमांबो मिथिगौ जम राजा ना मालायनो इयो सोर माला थैगोन बेखौ नायथिंगालायनाय एकथायाव सोलिबोदों जोंहा सुनांगोलायनाया नों दिना खोन्थायाखै आं ओमफ्राय उन्दुलाङासै आङो सोरांजासे नों थांखांनासो थाबाय ओमफ्राय सोर थैया बेखौ नायलायना ओमफ्राय सोरबा मानसि थैबायलायनो हिनजाव मानसिया ओमफ्राय मानो दानो लांखो माखो बिदि होनबाय मानसिफ्रा ओमफ्राय इहा थांनायनि सम जाखाबाय ओमफ्राय एबार सोर थैबावगोन बिदि जालायलायबायब्रा ओमफ्राय दानिया आंखौ ओरै जाबायब्रा इहा साननैसो बिराद खस्थ' मोनबावगोन बिदि होननानै बुंबायब्रा आंखौ ओमफ्राय आं जि गिनो ओंखारदोंलै नों गिना खोन्थायाखै आं हराव बेयो साननैसो बिराद खस्थ' मोनबावगोन बिदि होनबाय नाथाय सियानोसै मानोथो बिदि नुदों बे साननैसो बिराद खस्थ' मोनबावनो लागा दं साननैसो बिराद खस्थ' मोनबावगोन होननानै बुंदों ओरैनो नुयोना बेफोरखौ ओरैनो नुयोना गिदाब्रा नों खोन्थानो गिबावलायोबा हराव
बुरनायासो आंबाय थानिफ्राय आंबाय ओरैनो बेनो खोमा साननैसो खस्थ' मोननाया सिमाङानो खोमा ओमफ्राय जि उनावहाय गोसानसिन नामा हांखौनो लानो हाला आङो जि जब्रा बेमारि जाबायलायनो गाबबायबायनाय जाबाय गारामायानो नांथाजोबनाय माथो होनो नागिरबाबो हाया मानसिफोरखौ ओमफ्राय आंना जिउआनो थांसैनो हाङानो गनोसैनो आंना जिउआनो थांसै ओमफ्राय दानाय आं मादबसिना माइखौ हाबा जादों इलाय बिदि होननानै बुंबाय थानाया ओमफ्राय बेखौ माइन नुबाय आङो ओमफ्राय नायफैलायबायब्रा ओमफ्राय दानिया आं थैसिगोन बिदि होननो नागिरबाबो माथोखौनो होनो हाया माथोआनो नांथाजोबबाय हो अमा जाहोखायो मुलि जानो maximum ना थैसिगोन बायसो नुदों आङो सानलायबायब्रा बै गथ' माबानानै थैनाया बेबायदिसो सानल'लायो आंहा गथ'आ गिनानै बिदि सिमां नुनानै माबा जानानै थैनाया बे माबानि फिसाजोखौ फिसालाखौनो मैथा बारिनि फिसालाखौसो गोसोखांबावलायबाय हराव बे गथ'आ बिदि सिमां नुनानै गिनानै माबा जानानै थैदों बिदि सानलायबायब्रा आं ओमफ्राय आं ओरैनोसो नुदों खोमा मालायफोरखौ बिदि सानबाय Voy a verla. Voy a verla. Na siêu chủ phải chứ. Các chị đi sổ khởi.
Vâng, cái là đúng là mình muốn lên thằng phá rồi. Vì mình thấy mình có cái người ta bảo là sẽ khàn thì phá không thôi thì sẽ cái này luôn là phía trong mình người kia này mình đưa thay chứ người ta không ăn giờ nó là đưa người thuộc xưa mà đi man gì nó cả tôi học nè mà bây giờ thì dùng đâu các số người cũng sử dụng cái gì dùng đâu ăn giờ rồi thì chưa bao giờ nó dễ rồi không là nó thành Thế này thì thế này thì cá rồi à? Rồi, xong rồi. Mà bây giờ nó có khá đi luôn nè. Wow, vì thế đúng rồi. Đặt luôn đi. Đó là cái đồ.
Hello, hello, good morning. Sao sao vậy? Thằng số bảy. Sao vậy? Oh, Rom जाने को ना ra đâu? चलो राजा खास लाई दिया Hello, hello. Mà đâu có comment hỏi ra. Bao giờ phải nói ra? Hỏi ra. Hello, hello. Hello, hello. Comment, comment. Please share comment. जिसको शास्त्र सही से बनाऊंगे शास्त्र में वैसे शास्त्र लगा होता कम से कम 50টা से शास्त्र भागना आई भी है 50টা 50টা আইডি নাঙ্গল করে কমেন্ট
Gongni mobile dong 100 ta ID dong. De sona forma kalian ada gongni mobile dong 100 ta ID hargan. जीना मरना तेरे संग ये है आरज़ू सोना फिर अच्छा लो वो कमेंट हालो दे बाबा आईडी कमेंट मैसेज दे बाबा itu ke soal langsung balik mas presnya langsung mak saya tiba angkam komen dan nih kalau file lah